बेंटलाव दंफैयो बेंटलनि रायजो राजानिफ्राय जों मिथिगोन बिथांमोना मा थांखि लादों बे समाव आंजों सासे दङ आदा सासे बिथाङा दखान होयो फार्मासि बिथांनिफ्राय जों आदा विधानसभा बिसायख'थिया मात्र जोंनि गेजेराव माखासे सानल'सै सिडली समष्टि हिसाबै नोंथाङा सासे भटार सिडली समष्टिनि माबायदि थांखि लादों माबायदि बिदादिखौ लुगैयो नोंथां हिसाबै जोंथ' दखानदार हिसाबै मा बुंनो माने जोंनो जाय मानसिया माने हारिनि थाखाय मोजां मानग्रा मोजां सानग्रा मावनो हानाय मानसि जों बेबादि भटारखौ जों लुबैयो आरो माने दैदेनगिरिखौ बे हिसाबै जोङो बबे सासेया जों मोजां बेखौ जों उनावसो सायख'नानै होसिगोन आरो दाथ' जोंनि मेगनजों जों नुगासिनो दं बिपि पार्टिया 17 बोसोर सलायबाय इउपिपिएल पार्टिया 5 बोसोर सलायबाय सोर सासे बबे पार्टिया मोजां सलायदों जोंनि मेगनजों जों नुबाय दा बे हिसाबै जोङो बेखौ जोंनि गोसोआव दङ आरो जायखौ सिन्था खालामनानै जोङो होगोन आरो मा जोंहा नांगोलावसो थाखायो नांगोलाव बेहायनो थाबाय थाखायो जोंहा जोंनाथ' बे बिपिएफआनो जाहैबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिखौनो जौगाथायखौ लुबैयो आरो हाग्रामा महिलारिखौनो बेखौनो आं मानि थाखाय नोंथाङा बिपिएफ सरकारखौ मदद होगोन आं बेखौनो मोजां मोनो बे गोदोनिफ्राय नायग्रा आरो समाजखौ मोजां दैदेननाय नुदों आरोखि आंनि मेगनावहाय बेनिखायनो आं दा मोजां मोनदों आरो माथो खालामनो उफाय गैया बिपिएफजोंनो सोलिनांगौ जाहैबाय बिपिएफआनो सोलिगासिनो दं नालाय दा बिपिएफजों सोलिगासिनो दं आरो जोङो दा बिपिएफखौ नांगौ जाहैबाय सिगांनिफ्रायनो बेनोखा मोजांबो सलायबोदों सिगांनिफ्रायनो दा बेखौनो नांगौ आरो जोंनावथ' बेनो बिपिएफनि बिजाथिनो होगोन जोंना नांगोल सावगारियाव गोदोनिफ्रायनो दंखा मानि थाखाय माने अनेक डेभेलपमेन्ट मावबायना गोदोनिफ्रायनो 17 बोसोराव मावदों आरो दाबो मावगासिनो नै बिपिएफखौनो लुबैयो जोंहालाय इउपिपिएलआव न' सफैखानायखौबो नामखौनो दानजाफिनदों बेखायनो जोंहा बिपिएफनिसो होगोन थ' दा बे फेरेंगा सारखौनो होगोन जों माने जों गोदोनिफ्राय ओंखार नालाय दा बिदिनो होगोन जों दा जों बेखौ देरहाजानो लुबैयो आरो जोङो बिपिएफ माने जों बिपिएफ होखाया गोदोनिफ्राय होखायाखै दाबो होखाया जों जाय माने केन्डिडेटआ मोजां मावलांगोन जाय बर'आथ' गासैबो बर'खा केन्डिडेटफ्राना जेखाया नायनोसै जोंनो होनाय जायो आंथ' डाइरेक्ट उमुगनो होगोन होननानैथ' आं डाइरेक्ट बुंनो हाया जाय माने एसे साबसिन मावनो हानाय माने केन्डिडेटआ बेनो होनो थांखि लादों आरो आङो मोनब्रैनि गेजेराव आं इउपिपिएल नङा बिपिएफनि सापर्ट दं आरो मोननैनि गेजेराव मोनसेयाव आं सिन्था खालामदों दाथ' जोंनि समस्थिनि माबा दा फेरेंगा गसंनानै दं नङा होमबा बिजाथि जाहैबाय पानिराम ब्रह्म आं दा इउपिपिएलखौ एसे सापर्ट होगोन बायदि सिन्था खालामदों जोङोथ' सिगांनिफ्रायनो जों भट होजेननायनिफ्रायनो जोङो बे फेरेंगा सारखौनो जोङो मोजां मोनो बेनोनो जोङो भटखौ होयो आरो खिन्थु बे मोनसे माबा डेभेलपनि थाखायहाय लामा एरि मोजां नांगौ जोंनो न' एरि जोंहा कमप्लिट जायाखै जोङो न'खौ मोनदोंमोन दिनैसिमावबो जोङो न'खौ मावफुंनाय मोनाखै आरो बोसोरब्रै जानायसै जोङो नै दा डिसेम्बर मोनोब्ला जोङो न' गंसे मोनदोंमोन बोसोरब्रै जानायसै खिन्थु जों कमप्लिट गैया दासिमावबो जोङो बिनि थाखाय जोङो दा दुखु मोननानै दङ दा जोङो भटखौ दा माब्रै होगोन जों बेखौसो सिन्था खालामनानै दं आरोखि जोङो दा इउपिपिएलखौनो जोङो देरहाहोगोन इउपिपिएलआवहायनो जोङो भट होगोन आरो जोङो बेलेगखौहाय आं दिनैसिमावबो बेलेगनोहाय आङो भटखौ होखायाखैबो आङो दा इउपिपिएल दोलोखौनो आं मोजां मोनो आं बेनोनो होगोन आरो जोंनि सिडली समस्थियावथ' जोङो बे रनजित सारनोनो होयो जोङो 17 बोसोर सरकार बिपिएफआ सालायबोबाय सासन खालामबोखाबाय जों जेबो मोनखाया जोङो जेबो मोनथायखा अब्लाबो जों दिनैसिम जेबो मोनखायाखै आङो ओरैनो दखान फिसा ओरैनो सोलिनानै जायो नै खस्थ' मस्थ'यै फिसा फिसौ न'खरखौ जिउ खाङो होननानैहाय दा रावनिफ्रायबो जों मदद मोनखायाखै मोननाया होनब्लाबो जोङो बे रनजित सारनोनो जोङो होयो आरो